अच्छा माने चिं छानाय होनो दा जोङोला बेंगल एक्चुअली आं बावैसो जोंहा दावराव दैख्रेब नार्जारि सार बिक्रम दैमारि सार आरो हितेश सारमोन कर्टआवहाय दिनै बिथांमोना हियारिं दंबावो माने हाजिर जाहैनांगौ बेजों लोगोसे दा कर्टआव माखासे मिटिं थानायनि थाखाय जोबाखै बिथांमोननिफ्राय माखासे खोथा गोबाङा सोंनो होदोंना जे फर एग्जाम्पल लाइक जेरै इभिक्सननि सायाव मानो बुङाखै मा बुंनांगौ थ' बेफोरखौबो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ पसिबल जायोब्ला नुनो हागौ आं दायो दंफैयो आदा थुब्लावनियावनो थुब्लाव ब्रह्म बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझारावहाय जोंहा बेंगलनिफ्राय सासे इउटुबारबो बिथांजोआ सासे नार्स होननानैबो आं खोनादों बिथांजोनिफ्राय मा बेराम आरो माब्रै माखासे खोथा बेंगलनिबो एक्सपिरियेन्स जागोन नोंथांमोनहाबो रायज्लायबा निस्सयनो बिथांजों आं लोगो हमनो गोसो जायो नोंथांमोनखौ भिडिअनि थ्रुयै आंजों लोगोसे बिथांजोआ दं बिथांजोआ गावनि इन्ट्रडाक्सनखौहाय सिनायथिखौ गावनो होग्रोनानै लाथोंसै बिथाङा सासे इउटुबारबो दायो गोदानै आरो आं खोनादों नार्सबो थ' नोंथांनि इन्ट्रडाक्सनखौ गिबियावनो खुलुमबाय बयखौबो आंनि मुङा प्रिति नार्जिनारि आं वेस्ट बेंगलनि साताली होननानैहाय बुंनाय गामिनि ओमफ्रायहाय दिनैहाय आङो आंनि सेकेन्ड डे मैयाहाय बिथाङा आंनि माने गोरलै रिभिउखौहाय होदोंमोन आरो इउटुब चेनेलावहाय दिनै आंनि सेकेन्ड डे मासाजनि गुनै आङो फैदोंमोन थ' बिथांजों बेयावहायनो लोगो मोनदों आङो आंनि मा होनो इउटुब चेनेलबो दङ आरो आंनि इउटुब चेनेला प्रिति नार्जिनारि नोंथाङा बेयाव थांनानैहाय नायनो हागोन आंनि इउटुब चेनेलखौबो ओमफ्राय एक्चुअलि आंनि मेन फैनायनि कारना जाबाय आंनि लवार बेक पेन जायो आरो माने एल स्पाइनावहाय आरोखि गोबां माने एक्चुअलि आं खेबथामसो गोग्लैदों शपिं मलफ्रावबो गोग्लैदों आरो बे गोग्लैनायनि उनावनो आरोखि आंनि बे सिङा सानाया जादों आरो ओमफ्राय मास मोनसेसिम जाबाय गोबां आरोखि सायो बेनि जुनैनो अर्थ'पेडिशियानबो कनसाल्ट खालामबाय आं बारा माने एसेग्राब रिलिफ मोनाखै आरो स' बिथांनि माने आदा थुब्लावनि माबाखौहाय आङो इउटुब चेनेलावहाय नायनानैहायनो बेवहाय क'क्राझाराव फैनानैहाय मैयाहाय आंनो फार्स्ट नाजानायमोन आरो मोजां मोनदों आङो नाजानानैहाय गोगोमनो नोंथाङाबो फैनो हागोन बेवहाय फैनानै नाजाफैनो हागोन चेकआप खालामफैनानै माने मैया प्रथम नाजानानैनो आङो गोगोम रिलिफ माने फिल खालामदों आरो मोजां मोनदों बेक पेनखौ बुजिनाय नङा बर'आव एसे अच्छा माने चिं छानाय होनो दा जोङोला बेंगलावहाय चिं छानायानो होनो आसामाव एसे मा मिथिलाय लाङा आंबो एसे कनफिउज जादों बिसोरनिखौ रायलायनोबो एसे दासो हमनानै बेंगल ना माबायदि नार्जिनारिया नोंसिना जोंनि एक्चुअलि माने बेंगलावहाय नार्जारियाखौनो नार्जिनारि लिरनो आरो ओमफ्राय मोसाहारि होनो नामा आसामावहाय बेखौहाय मछारि लिरनो आरो बेबायदिनो ओमफ्राय इसरारि लिरनो इस्लारिसो लिरनो नामा आसामावहाय इस्लारिसो जागोन ना आङो इसरारिबो लिरो खायफा ओमफ्राय बसुमतारिफोरखौ बसुमता लिरनो बसुमता औ एसे खोनानोहाय अड मोनोना ओमफ्राय रायनाया जोङो माने टिउनाबो एसे आलादा जायो आरोखि जेमन नै आसामावनो एसे सुर होनानै रायलायो जोङोलाय नोङो थबस्र' रायलायो नोंसिनि रायलायनायखौ मा होनगोन बोरदोन रायलायो ओमफ्राय नै जोङो गलाय गथाय रायलायो आरोखि रायलायनायफ्रा मा होनो बांला हिन्दी बिदिनो सोदलाबायनानैहाय रायलायो आरोखि नोंथांमोना खोनाबाय माखासे मानि खोथा जाथ'बाय थ' बिथांजोना मोनसे चेनेल दङ बारा मा इयाराव खुलिनायथाय इयाराथ' खुलिनाया गोबावानो खुलिनानै दोननाय जाबाय खिन्थु स्टार्टिं खालामफिनदों होननानै बुंदों बिथांजोआ मालानिफ्राय स्टार्ट खालामफिनदों स्टार्ट खालामनाया मास मोनसे एसे बारा जाबाय दा बिथांजोनि चेनेला नोंथांमोना नायनो हागोन प्रिति नार्जारि नङा नार्जिनारिसो देखाना देखेगा केमेरा ओमफ्राय जोंना बेलेगबावसो बियो बेलेगनिफ्राय आदा थुफ्लावा गावसिनिनो सिगांनि टिम स्टाफ बेखौ एक्सपार्टखौहाय लाबोदों गावनियाव दोनफैदों मस्ट प्रबाबलि गुसुं समनि गेजेरावनो गसाइगावबो जानो थांगासिनो दङ दादगिरियावबो दंफायो क'क्राझार उदालगुरि जेसेबांहाय गुवाहाटि फेहेरलांनायनि बिथाङा प्लान लागासिनो दङ थ' बे आरोना दा खोनाबाय पेसेन्टनिफ्रायनो आरो मोनसे माने खोथाखौ आं बुंनो बावबाय आदाया दानिसो सिगां बुंदोंमोन आं नार्स आं
माने इउटुबारजों लोगोसे आङो सासे नार्सबो आं प्रफेसनेलि आं पोस्ट बेसिक बिएससि नार्स आङो दा आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टआवहायनो मावगासिनो दङ मा हस्पिटाल रुराल हस्पिटाल कामाख्यागुरि रुराल हस्पिटालहाय मावो थ' नोंथांमोना गोबांथार खोथा खोनानो मोनबाय आरो गोबाङा बे भिडिअनि गेजेरजों आं इनफर्म होनो गोसो जायो दावराव दैख्रेब सारमोन आरो माखासे सारमोननि बिक्रम सारमोननि खोथा लाबो होननानै बुंदोंमोन जायफ्रा नेनानै था निस्सय कर्टआवहाय दा हाजिर जाखाङोब्ला बिथांमोना स्टेटमेन्ट होगोन कर्डारफ्रावबो नुगोन थ' साबायखरसै टाइम होनायनि थेंक इउ सो माच अके जोबनायाव बेनो नोंथांमोना बिथांजोनि चेनेलखौबो जायफ्रा फल' खालामनो गोसो फल' खालामहैनो हागोन आं लिंकखौहाय भिडिअ टाइटेलाव होबाय प्लास बिथांजोआ हिन्दीयाव बानायोमोन दा हिन्दीयाव बानायनायाव बर'आव बानायनो जागासिनो दं आंनि आन्दाजाव थ' नोंथांमोनानो कमेन्ट हरनो हागोन बिथांजोखौ मायाव बानायोब्ला बबे रावआव साबसिन जागोन बिनि थाखाय नाजानायाव माबायदि मोनो मोजां मोनदों नाजानानैहाय आं माने आंनि एक्चुअली बेक पेन जायो गोगोमनो माने लवार बेक पेन जायो आरोखि थ' बे सानाया आथिङाजों थाङो आरोखि लेफ्ट साइडआ जों आथिङाजों गोगोम सायो नार्भआवहायबो पेन जायो आङो ओमफ्रायहाय दा बिनि जुनैनो आङो बे सारनि माबाखौहाय रिभिउखौ नुनानैहाय आरोखि इउटुबाव नायनानै आङो फैदों दिनैहाय नाजानानैहाय रिलेक्स फिल खालामदों आरोखि नोंथांमोनाबो फैनो हागौ फैनानैहाय नाजाफैनो हागौ